हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामबाय बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआनो जादों गोबाव बोसोर सम सिगांनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय आनज्रायनानै थाथ'नाय सासे गोदोनि मुंदांखा फावखुंग्रि। बे फावखुंग्रिनि मुङानो जादों mijink ब्रह्म। बिथाङा गोबांथार मुंदांखा एलबामफोर जेरै थुलुंगाफुरि, रायज्लायदाव मेथाइ, लोगोसेनो सिरि सिरि मोथो मोथो बेफोरबायदि गोबां मुंदांखा एलबामफोराव फाव खालामबोदोंमोन आरोना। दायो बिथांखौ फिन क'क्राझार जिल्ला बिसानि सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेजेरजों गिबि खेब नुनो मोनफिननाय जाबाय आरोना। लोगोसेनो बिथाङा फोरमायदों दि गोबाव समनिफ्राय बिथाङा मानि थाखाय बर' सावथुन मुलुगाव आनज्रायनानै दङमोन, मा जाहोननि थाखाय बेफोरखौ बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जायो। लोगोसेनो दायो मोनथिबावनाय बायदिब्ला बिथाङा सासे फोरोंगिरि महरै खामानि मावनानै दं होननानैबो मोनथिनो मोननाय जादों आरोना। बिथां mijink ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि सायाव मा फोरमायखो बेखौ नोंथांमोननो ससे दिन्थिनानै होनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गोमानानै थानायनि जाहोना जाहैबाय आङो इडुकेशननि थाखाय, आंनि फरायनायनि थाखाय आङो बाहेरायाव दंहैयोमोन आरो आङो 2007 आवहाय आङो खैरागोर बेहाय मोनसे एशियानि बयनिख्रुइबो सिगांसिन मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज दङ। बेयावहाय आङो आंनि सोलोंथाइखौ लाहैदोंमोन मोसानायनि बिथिङावहाय। बेयो जाहैबाय कथक डान्स। आङो कथक डान्सआवहाय BA खालामदों। आङो हजों थांनायनि सिगां जोंनि क'क्राझारनि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजावहाय आङो सोलोंथाइ लादोंमोन कथक डान्सआवहाय। बिनि उनावहाय आङो आरो फिन बे मोसानायखौनो आङो इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागोरावहाय आङो लाहैफिनदों आरो बेयावहाय आङो BA बेचेलर डिग्रीखौ खालामखांनायनि उनाव आङो मास्टार्सखौबो बेहायनो खालामनाय जादों आरो बेहाय 5 बोसोर BA आरो मास्टार्स खालामखांनायनि उनावहाय आङो आरोबाव बे मोसानायनि बिथिङावनो आङो मोनसे रिसार्च बेखौबो खालामनाय जादों, PhD। बेखौ आङो 2013 आवहाय आङो PhD नि थाखाय इनरल जादोंमोन। बिनि उनावहाय आङो PhD खौ जेला कमप्लिट खालामो बेसिम सफैगौ 2019 हालागैसो आङो फुरा आंनि रिसार्चखौ कमप्लिट खालामनानै आङो 19 आवनो आंनि PhD डिग्रीखौ मोननो हादों डान्सआवहाय। औ, कथक डान्सआवहाय। बिनि उनाव नोंथाङा गुबुन एलबामाव सावथुन लाफिनाखै? दा फैनायनि उनावथ' खालामफिननो जेबो जायाखै। दा आङो नोंथांनि एलबामा मामोन? आंनि एलबामा जाहैबाय सिगाङावहायनो दंमोन थुलुंगाफुरियाव जों साथाममोन, आं दङमोन, ओमफ्राय जिउथि, पुनम, जों साथाममोन। आरो बिनि उनावहाय सिरि सिरि मोथो मोथोआव दंमोन, रायज्लायदाव मेथाइआवहाय लिड रल खालामदोंमोन। आरो बिनि उनावहाय सानजानि माखासे एलबामावबो खालामदों आङो। मोनसे बेहाय गान दंमोन सानजानि जारां साना बेबायदि। आरो बिनि उनावहाय मोनसे बेहायबो खालामनाय जादों, बेबो जोंनि नङामोन, बेबो गुवाहाटीनिमोन। बेनि सावथुननि मुङा जाहैबाय आखलमोन आरो बेहाय खालामनाय जादों। गोबां जे अनसायगिरि थायो।